लाइमोन आफादनि साननैनि जि सावराय जथुम खुंदों दा बेनि दिनैनि बे गेवलां सावरायनाय बे हाबाफारिखौ दैदेननाय मानगोनां दैदेनगिरि बे हाबाफारियाव एसे आगोलाव जे मोनसे सावरायमेल जादोंमोन बेवहाय नुजाफैनाय मानगोनां किरण बर' बिथां कनजुलता बर' बिथां लोगोसे मनज बसुमतारी बिथां बेवहाय बाहागो लानो हानाय बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि लोगोसे बाथौ गौथुमनिनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन लोगोसे बाहागो लानो हानाय उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय आंनि फंबाय बिनानाव लाइमोन नोंथांमोन दा बे समाव आङो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय लोगोसे मैयानि सानाव मिरु बाथौ गौथुमनिफ्राय नेहाथारि बिथाङा रुंसारि जालांदों बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरा अराय सोरगोआव आलो गोजोनै थायो बिनि थाखाय आं बे समाव आरज गाबग्रोबाय दा जोबोद मोनसे मेहेरगोनां सावरायनाय बेवहाय सोलिबाय थादोंमोन बेवहाय एसे ब्रेक खालामनाय बायदि जादों आङो बेलासिनि समथिंजाय हाया होननानै फुङावनो फैनो होननानै खावलायहरदोंमोन दा बे हिसाबै आं फैदों आङो गोबां बाथ्रा बुंनो सानाखै बे सावरायनाया गासैबो सावरायनाया ओंथि गोनां जादों होननानै आङो मिथिदों नाथाय मैयानि हाबाफारिफ्रा नांगौ बायदि जाजोबाखिसै माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय गुबैयै नेहाथारि बिथांनि अबथिरा जिउ नागारलांनायनि जि दुखुनांथाव मोनसे थासारि जानो हागौ बिनि थाखायनो हाबाफारिफोरखौ मोजाङै सामलायनो हायाखै जियानो जा माखासे जानांगौ जाथायफोरखौथ' जोङो हमथानो हाया बे अबंलावरनि आखायावसो दा बेनिखायनो जोङो जोंनि आखायाव जि हाबाफारि दङ बेखौ जों मावलांबाय थानांगोन दा बे समाव एसे आगोलाव मनज बसुमतारी बिथाङा बिबुंथि होदों लोगोसे किरण बर' बिथाङाबो आरो बेवहाय जोंहा लाइमोनफ्रा माखासे सोलोंनांगौ मिथिनांगौ खोथाफोर दङ हिसाबै बिथांमोनखौ हांख्रायनानै लाबोनानै बेबायदि माखासे सावरायनायखौ बेवहाय लादों बेयो जोबोद मोजां जादों धोरोमनि बागै आङो गोबां खोथा बुङाखै बुंनायनि बेबायदि जेबो जाहोन गैया नाथाय आङो धोरोमनि सायाव बिबुंथि होनो गावखौनो सासे पारफेक्ट मानसि होननानै साना आं बेखौनो बुंनो सानो जे बाथौआ जोंनि नंगुबै धोरोम जोंनि गुबै धोरोम होननानै बुङोबा बर' हारिनि बाथौआनो आरो दिनै बर' हारिनि जि सिनायथि बे सिनायथिखौ फोथांनानै दोननायाव बाथौ धोरोम सिबिनाया जोंनो मोनसे बेसेबां गिदिर बिहोमा होबोदों मानोना बे धोरोम सिबिनायनि जि हाबाफारि बे जोंनियाव गैयामोनब्ला जोंनि मानसिफ्रा आरोबाव गुबुनफोरजों एसिमिलेट जानायाव जोबोद गोरलैयैनो माने लामा लागौमोन दा बेनिखायनो जोंखौ जे प्रिमिटिभ ट्रेड होननानै बुंदों जों जे मोनसे गोजाम हारि बे प्रिमिटिभ ट्रेड होनना बुंनाया जोंनि धोरोम सिबिनाय जोंनि ट्रेडिशन कालचार कास्टम बेफोराव बेरखांजोबो जोंनि गाननाय जोमनाय जानाय लोंनाय सोलिनाय जोंनि हारिमु आलासि सिबिनाय गासैबो बेखौ लानानैनो जोंनि आइडेन्टिटिया जायो आरो बे गासैनिबो फुंखाया जाबाय जोंनि बाथौ धोरोम सिबिनाय दा बेवहाय जिफोर खान्थिफोरखौ जोङो गोदोनिफ्राय मानिबोदोंमोन फालिबोदोंमोन दा बेखौ जथेस्थ सोदांबाय सोलायबाय फोसाबबाय आं बेखौसो खावलायनो सानो जे
जोङो मडार्न आरो पस्ट मडार्न माने माखासे खोथा रायलायो एसे जोङो साबना हामना खालामना लानायखौ मडार्न होनो गोदान जुगजों गोरोबनो आरोबाव पस्ट मडार्न बेनिफ्राय आरोबाव गोजौसिनाव लांनानै जोङो बायदिसिना खालामनो नागिरो नाथाय बेवहाय किसुमान जिनिसा दानि मुलुगानो मार्केटजोंसो सोलिनाय नालाय मार्केट ड्रिभेन ससाइटि मार्केट दानि बुंदों जे बाजारा मा डिमान्ड खालामदों जों बेबायदि खालामनांगौ होननानै ओंखायनो मुलुगाव माखासे धोरोमफोरखौबो कमार्शियेलाइज खालामबाय माखासे मानसिफ्रा धोरोम सिबिनायजों लोगोसे रांखान्थिनि बाथ्राया गोबां फैदों नंगौ रांखान्थिखौ जोङो नांगौ आरो मुलुगनि डिमान्ड होनाय बायदिनो जोंबो सोलिनांगोन नाथाय जोंनि जि अरिजिनेलिटि जोंनि जि नंगुबै केरेक्टार आखल आखु बेखौ जोङो गारोबा मुलुगाव जोंखौ मानसिफ्रा सिनायनायाव गोब्राब जागोन मानोना दानि गोदान आखुथायखौ बयबो एक्सेप्ट खालामबाय आरो जायफ्रा एसे एसे गोजाम आखुथायफ्रा दङ बिसोरखौनो जोङो दायो इन्डिजिनास एबरिजिनेल बायदिसिना मानसि होननानै जोङो मुलुगाव बुङो दा बेनिखायनो आङो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायदों जे फोसाबनायनि बेलायाव जोङो फोसाबनांगोन जेखौ गाज्रि होननानै बुङो फोसाबनांगोन गोदो गुलि होनाय बायदिसिना जौ लोंनाय बेबायदि थासारिफोर दङमोन जों फोसाबबोबाय नाथाय जोङो फोसाबनायखौ मोनसे लिमिटआव मोनसे सिमायाव बेखौ दोननांगोन जाहाथे बिनि अरिजिनेलिटिया मालाबाबो गोमालाङा दा बेखौ जों अराय गोसोआव लाखिनांगोन आरो दिनै जोङो हारिनि थामोनथा सिनायथिखौ लानानै सोमावसारनाय हाबाफारियाव नांफादों हिसाबै जोङो बे खोथाखौ एसे एसे बुजिनो हादों जे मुलुगाव मानसिफ्रा बोरैहाय गावनि आइडेन्टिटि कालचारखौ हमथानो हादों दिनैनिफ्राय फ्राय 15 बोसोरसो सिगाङाव बिटिसि सुक्ति जानायनि बै समावनो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि एडुकेशन डिपार्टमेन्टनि हेड जिरायग्रा मोनसे खथायाव सानसेखालि आङो फुङाव सासे प्रफेसारखौ लोगो हमनो थांदोंमोन बिथाङा बर' मानसि आरो बिथांखौ लोगो हमनो नागालेण्डनि सासे नागा प्रफेसार बेवहाय फैनानै दङमोन उनाव बिथाङा आंजों सिनायथि खालामनानै होबाय एबसुनि बिबानगिरि होननानै सिनायलायबाय रायलायनायाव बिथाङा गोबां सोंलु आंनियाव सोंदों बिनि गेजेरावनो बिथाङा सोंबाय जे नोंथाङा मा धोरोमनि मानसि होननानै आंखौ सोंदों बिथाङा अब्ला आङो बै समाव 15 बोसोर सिगाङाव आं सानदों जे जोंनि धोरोमखौबा मिथिगोन ना मिथिया आं बिथांखौ बुंदों नोंथाङा आंनि धोरोमखौ मिथिनाय नङा दां होननानै ओमफ्राय मा धोरोम हिन्दु धोरोम नामा होनना बुंदों आरोखि माने हिन्दु धोरोम नङा बाथौ धोरोमसोनि बाथौ धोरोमनिसो आं होननानै नोंथाङा मिथिगोन ना मिथिया होननानै बे बुंदों जे आं मिथिगौ होननानै आं खोनादों उनाव बिथाङा आंनो खोन्थाबाय जे आं मानो बेखौ सोंदों अब्ला दिनै बिथाङा बुंदों जे दिनै नागा मानसिफ्रा मेक्सिमामानो जेनेबा बिथांमोना ख्रिस्टान मिज'फ्रा ख्रिस्टान हिसाबै बिथांमोना कम्फर्टेबलबो जागोन जानो हानाय नाथाय जेला आइडेन्टिटि कालचारनि खोथा फैयो अब्ला बेवहाय माखासे कुइसन्सफोर फैयो जायनि एन्सारखौ बिथांमोना होनो हाया दा बेनिखायनो जे दिनै बै समाव बिथाङा बुंदों जे बिथांमोना धोरोमखौ मालाबाबो सोलायनाङा बे धोरोमखौनो फुजि होननानै दा बै समाव सासे सेंग्रा मानसि हिसाबै सासे रिभलिउसनारि हिसाबै आंनि मेलेमाबो बिराद माने बायदिसिना नागिरोमोन दा बे हिसाबै बै समावसो आङो एसे बै समनिफ्राय स्टाडि खालामदों आरो बेयाव नुबाय जे दिनैबो मुलुगनि मानसिफ्रा सोरबा अन्थाइखौ सिबियो सोरबा दैखौ सिबियो सोरबा बिफां लाइफांखौ सिबियो माने जिफोर प्रिमिटिभ ट्रेड जायफोर बेबायदि गोजाम हारिफोर जायफोरा हाजों सोमोन्दो दङ जायफोरानोखि बे मिथिंगाजों सोमोन्दो दङ बे अरिजिनेल हारिफ्रा दिनै दाबो बेबायदि धोरोमखौनो सिबियो आरो बेखौ मुलुगनि मानसिफ्रा दायो रिकगनाइसन होदों गोदो मोनसे सम दङमोन जे मुगैयोमोन जि समावनोखि गोजौ थाखोनि मानसिफ्रा माने एसिमिलेसन खालामनानै माखासे मुगैलायनाय मोनसे थासारि दङमोन नाथाय दिनै रावबो बेबायदि मुगैनाय थासारि गैया दा ओंखायनो आङो बेखौनो बुंदों जे जोङो दाबो जुदि सोरबा एसे हिन'मानता होनना जायखौ बुङो इनफेरियरिटि दानि जोंहा सासे सोंलु सोंदों बेवहाय इनफेरियरिटि जायो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा होननानै बे गामसाखौ जे जोङो दुलाराय बर' फरायसाफोरा गाननो जोङो 2006आव जागायदों बै समाव जोंनि मेलेमाव फैनाय खोथाया बेनो जे गामसाखौ नंगौ जोंबो उन्दै समाव स्कुलाव फरायबा कलेजाव फरायबा जोंनि आफामोना बाजाराव गामसा गानना थाङोमोन उन्दै समाव जों लाजियोमोन मालायफ्रा लंपेन्ट गानो माबा गानो आफाया गामसा गाननानै थाङो होननानै
उनाव नुबाय जे जोंनि आइडेन्टिटि कालसारा बोरै थांगोन जे सोरनिबा सायाव जाबसिनानै नोंनि आइडेन्टिटि कालसारखौ नोङो फोथांना लाखिनो हाया नों गावसो बेखौ फोथांनायनि हाबाखौ मावनांगोन दा नंखायनो जों बै समाव सानबाय एटलिस्ट गिबियाव जोङो माखासे अफिसियेल प्रग्रामाव जों जागायनोसै गामसा गाननायखौ होननानै गोबां क्रिटिसिजम फैदोंमोन गामसा गाननायजों बड'लेण्ड बिदों गामसा गाननानै एबसुआ मा दिन्थिनो नागिरदों दा उनाव जोङो नायबाय जोंनि जेनेरेल मोनसे कनसेप्टआ बेनोमोन जे सासे लेखा गोरों मानसिया सासे गोजौ थाखोनि बर' मानसिया जुदि गामसाखौ गानोब्ला अब्ला नोङो माने सोरबा आबादारिया सोरबा एसे खम लेखा फरायनाय मानसिया बेखौ लानानै मालाबाबो हीनमानता एबा इनफेरियरिटियाव गोग्लैनाय नङा होननानै गावखौनो गाहाय साननाय नङा उनाव गानबाय जोङो दिल्लीयाव रेलि खालामहैबाय अफिसारफोरजों रायलायबाय गोबां जायगायाव थांबाय दा दिनै बाथौ धोरोमनिफ्राय फुरा मोनसे रिभलिउसनाव फैबाय माने जेरैबो लाइमोनफोरनि गेजेराव गामसा गाननाय दखना गाननाय खेराइ बागुरुम्बा गासैबो जेला रिभलिउसन मोनसे अबस्थायाव थासारियाव फैबाय अब्ला बियो गासैबो सोलायलांबाय दा ओंखायनो दिनै जों मोनसे प्रेसाराव थानो नाङा सोरबाया मा सानगोन नो मेटार मालाया मा सानगोन बियो कुनु बाथ्रा नङा नों थिगबा मुलुगाव नोंखौ रिकगनाइज होथारगोन नों थिग नङाबा मुलुगाव नोंखौ रावबो रिकगनाइसन होनाय नङा दा ओंखायनो बोसोरब्रै सिगाङाव अरुणाचलाव निसि फेस्टिभेलाव आं मोनसे खोथा बुंदोंमोन आंनियाव बैदिनखालि लेक्सार होनो जेबो बेबायदि पइन्ट गैयामोन आं गुबुन मोनसे मेन्टेल प्रेसाराव दङमोन ओंखायनो आं सानब्रबनानैल' मोनसे पइन्ट बुंदोंमोन आं दा जोंनि हारियाव बेखौ गोरोबो होननानै सानदों दिनै भारतआव बेसेबां 130 कोटि मानसि दङ मुलुगाव 700 कोटि 800 कोटि जासिगोन मानसिया बेवहाय बर' हारिखौ बोरै सिनायगोन जोंनियावथ' वर्ल्डनि लिडार गैया नङा होमबा मुलुगाव जुदि सोरबा बसुमतारी नार्जारी मानसिया जुदि वर्ल्डनि लिडार जानायमोनबा थाबनो सिनायगोन दिनै स्पर्ट्सआव सोरबा थांदों मुलुगनि मानसिफ्रा मिथिनाय जाबाय लासै लासैनो जोंखौ बोरै सिनायगोन दा बिनिखायनो जोङो मा जानांगोन जों जे 15 लाख 16 लाख बर' मानसिफोर दङ बे मानसिफ्रा हिरा बायदि जानांगोन नङा होमबा डायमन्ड बायदि जानांगोन सोरबा साननानै मानसियाव डायमन्ड जानो हायो नामा डायमन्डनिफ्राय गोजौआव थांनो हायो मानसिया मिथिबायना हिरानिफ्राय गोजौआव थांनो हायो हिराया मा फिसा टुक्रासे हिरा बिनि दामानो लाख लाख आरो बेखौ जेराव गारना दोनबाबो मानसिफ्रा बेखौ फनसायो बियो जोङो खोमसियाव जेब्ला जोंनि आखल आखु साननाय हनाय गासैबो हिरा बायदि जागोन अब्ला मुलुगाव जोंखौबो नायगोन दिनै इजराइलफ्रा फिसा फिसा हादोर मुलुगनि मानसिफ्रा दिनै बिसोरखौ नायनो गोनां जादों आरो बिसोर मा खालामदों गावनि थांखिनिफ्राय फोथासेबो बिन्दोसेबो जायखिजाया थासारियावनो बिसोरो दोरोदाखै दिनैबो बिथांमोना गावसोरनि हादोरखौ नो डाउट बिथांमोना सभारेन कान्ट्रियाव थायो नाथाय दाबो बिथांमोना फुल्लि सभारेन मोनजोबनो हायाखै जायनि थाखाय बिथांमोना बुंदों जे प्रमिस लेन्ड जोंनि प्रमिस जों समाय लानाय हाखौ जों जेरैखि जाया सानसे नङा सानसे बासायगोन जोङो नाथाय बिनि थाखाय बिथांमोना कम्पिटेन्ट जानांगोन केपेबल जानांगोन हानाय जानांगोन दा जोंहाबो जोंनि हारियाव दिनै बेबायदि सिचुएसन फैदों दा ओंखायनो आं खावलायगोन जे दानि मनज बसुमतारी बिथाङा बुंनाया सबसे जोंनो गोनांथिया जादों आउट अफ बक्स सिन्ताया जोंहा आउट अफ बक्स आइ आफाया जेरै सानबाय आबै आबौआ जेरै सानबाय जोंबो बिदिनो सानगोन नामा आं जेला न'आव हालेवोमोन जेला थाखो 10 थाखो 9 आव फरायोमोन हालेवनाय समाव आं बेखौनो सानबाय थायोमोन बेसे गोबाव हालेवबावनो आंलाय होननानै माने बे गिदिंबाय थायो मोसौनि उन बै समाव बिराद खोथा साननाय फैयो माने दा मानो आं बिदि सानो सामथिं डिफारेन्ट साननांगौ आङो बेबायदि होननानै आं हालेवा बिदि नङा हालखौ एवगोन बाट सामथिं डिफारेन्ट बे सामथिं डिफारेन्टखौ जों बोरै मावगोन जों मानो लेखा फरायो मानो स्कुल कलेज इउनिभारसिटियाव थाङो जुदि नोंबो गुबुन बायदिनो सानोबा स्कुल कलेज इउनिभारसिटियाव थांनानै सम नागारनायनि खुनु खोथा गैया फैसा खरस खालामनायनि जेबो खोथा गैया दा नोङो ग्रेजुवेट जाबाय नों हायार सेकेन्डारि पास जाबाय डिग्री पास जाबाय एमए पास जाबाय नोंनि साननाया सासे लेखा फरायै सरासनस्रा मानसिनिख्रुइ डिफारेन्ट जानांगोन नों रिस्क लानो हानाय जानांगोन नोंहा केपासिटि थानाय जानांगोन दा जोंनि हारियाव दिनै बेबायदि मानसिनि अनजिमाया जोबोद खम जायनि थाखाय दिनै जोङो एनि टाइम डिफेन्सिभआव थानो गोनां जायो मालाय हारसाफ्रा खोथा फंसे बुङोबानो जोंनि मानसिफ्रा गोजाङो सोरबाया माबा मोनसे खोथा फंसे बर'ना होबाय बेजोंनो जोंनि मानसिफ्रा गोदावलाङो दानिया फेसबुकआव माबा मोनसे बर'नाल' होनांगौ सोरबा हारसाया बेखौनो लानानै सानसे बेस्थ' जागोन आरोबाव मोनसे नुनानै आसरित जादों जोंनि इयं सेंग्रा लाइमोनफोरनि गेजेरावनो दाबो माने मा जादों जे नङै खोथाफोरखौबो लानानै बिराद बेस्थ' जानाय
जे बबेखौ नांगौ आरो बबेखौ नाङा बेखौ एनालाइसिस खालामनो हानाय केपासिटिया खिन्थु दाबो जथेस्थ' खम जानानै दङ जोंनियाव। दा नंखायनो मोनसे सर्ट एनालाइसिस होननाय दङ, माने बिजनेस खालामग्राफ्रा बुङो, माने दानि मनज बिथाङा एसे बुंहांदों मानोखा जोंनि स्ट्रेंथआ मा, जोंनि उइकनेसआ मा, जोंहा अपरचुनिटिया मा दङ, जोंहा थ्रेडआ बबेयाव, जोंहा मा खाबु दङ, जोंनि माने खाबुआ बहा दङ, जोंहा मा होनो जोंनि गोहोआ मा, जोंनि लोरबाङा बबेयाव, बै जिनिसफोरखौ जों गावनो एक्सप्लर खालामनांगोन। मिथिबायना? मानो जोंनि थाखाय हारिया मोनसे स्टाडिनि साबजेक्ट जानो हाया, नङा होमबा? जोंखौ मालाया फरायो, जों मानो मालायखौ फरायनो हाया? हारसाफोरखौ मानो जों दाबो एनालाइसिस खालामनानै बर'नो हाया? हारसाफोरनि गोहोआ मा, माखौ मावबा हारसाफ्रा मोजां मोनो, माखौ मावबा हारसाफ्रा गाज्रि मोनो, बिसोर माखौ जाना मोजां मोनो, माखौ जानो लोंना मोजां मोनो, बिसोरनि केपासिटिया बेसेबां, मानो बिसोरा फुटबल प्लेयार गैया, नङा होमबा? मानो बिसोरा माने स्पर्ट्सआव मानसिफोर गैया, मानो बिथांमोना गुबुन गुबुन बिथिङाव गैया? बै बिथिंफोरखौ स्टाडिखौ खालामनांगोन। एट द सेम टाइम जोंनिखौबो जोंनि हारिनि स्ट्रेंथ आरो उइकनेसआ मा, बे जिनिसखौ जों दिनै एक्सप्लर खालामनांगोन। आरो एक्सप्लर खालामनोबा आउट अफ बक्स थांथारनांगोन। दिनै बर' हारियाव आं एबसुनि आफादगिरि जादों, नाथाय आङो एबसु आफादखौबो आंनि मोनसे लेखा बायदिसो फरायो आंनि एबसु आफादखौबो। ओंखायनो आङो नर्मेलि जिखिनि इमोसनेल सासे मानसि हिसाबै आङो एबसु आफादाव आङो बाहागो लाबोआखै। आं एबसुनि आफादगिरि जानानै दङ, नाथाय एबसुआबो आंनि थाखाय दाबो आङो मोनसे लेखा बिलाइ हिसाबै आं एबसुखौ सानफ्रोमबो फरायो, जे बेवहाय मा दंमारो, बेजों मा हामारो मा हामारा। बर' हारिया जोंनि थाखाय मोनसे स्टाडिनि साबजेक्ट। जोंनि बर'नि आबादारिया माबायदि सानो, धोरोमगुरुफ्रा माबायदि सानो, बबे मा सानो, जोंनि थाखाय बियो स्टाडिनि मोनसे साबजेक्ट। जेब्ला नों बेखौ साबजेक्ट हिसाबै स्टाडि खालामगोन, रिसार्च खालामगोन, एनालाइसिस खालामगोन, बे तथ्य पातिखौ बरनजोबनो हागोन, अब्ला नोङो बेवहाय खोब कम्फर्टेबल खामानि मावनो हागोन, नङा होमबा? दा एखमबा आंनियाव फैयो सोरबा सासे दैदेनगिरिया आंखौ बिराद गाज्रि क्रिटिसाइज खालामबाय, जिखुनिखि आंनि थाखाय सरासनस्रायै एक्सेप्टेबल नङा, माने हजम खालामनो हाया, माने ओरैबायदि दुखुनांथाव। नोंथांमोनाबो नुयो पेपारफ्राव मालाबा बुङो जे ओरैबायदि आं दिनैनो एबसुनिफ्राय रिजेन होनानै थांनो नांगोन। थांबा आं बहा थांगोन बे दुनियायाव, नङा होमबा? मुलुगाव ओरैबायदि जायगा गैया जेरावनिखि नोङो क्रिटिसाइज मोननाय नङा। नाथाय बेखौ नोङो सोलोंनांगोन जे क्रिटिसिजमा नोंखौ हेल्प खालामो। मालाया आंखौ क्रिटिसिजम खालामबा आंखौ कारेक्सन जानो हेल्प खालामो, नाथाय नों क्रिटिसिजम खालामनाङा। माने मा होनो, क्रिटिसिजम खालामनाङा, एनालाइसिस खालाम, बाट डन्ट क्रिटिसाइज। मिथिबायना? एनालाइसिस खालाम, जेसेबां हायो एनालाइसिस खालाम, खिन्थु क्रिटिसाइज खालामनाङा। क्रिटिसाइजखौ नों खालामोबा नोंनियाव मोनसे डिस्ट्राक्सन फैयो, मानोना नोंनि आखल आखुआ नेगेटिभ जालाङो। दा बेखौ जाहाथे जों गोसोआव लाखियो। दिनै दानि बुंलांदों जों बेस्ट टाइमाव जोनोम जादों। गोदो माने लेखा गांसेखौ नायगिरना मोनामोन, बहा थांदों, जोंनि लाइब्रेरिफ्राव लेखायानो गैयामोन। जों बेस्ट टाइमाव जोनोम जादों। मबाइल थुबानो, कम्पिउटार थुबानो गासैबो दुनियाया जोंनि आखायाव फैजोबो, जोंनि मेगन सिगाङाव फैजोबो, नङा होमबा? गासैबो जोंनि मेगन सिगाङाव फैजोबो। मैयायो सानै मानसि लोगो थांदों, बिसोरो बाहेराव थांनानै आंनो फन हरदों, आं उमुक जायगायाव सफैबाय, ओरै जायगा। आं नायदों लोगो नोंसिनियाव माथो बर' गोग्लैना दङ होननानै आंसो बिनो खोन्थाहरदों जे नंगौ, आं बाहेरायाव ओंखारदों, आं हटेलाव दङ होननानै। आंनि लोगो नालाय, माने सासे हारसा सासे बर' मोनसे जायगायाव थांदों बिदेशआव, बिसोरो थांनानै हर गेजेराव सहैदों, हटेलाव सहैनानै आंनो फन हरदों वाट्सएपआव जे जों सफैबाय। आं लोगो नायदों हरनि 1टा बाजायाव, आं नायनानै नुदों जे पुरा बर' गोग्लैना दं। आं बिसोरनो खोन्थादों, बिसोर आंनियाव सोंहरदों नों बोरै नायखो होननानै। आरो नोंसोर आंनि लोगो, आं थांदों नालाय बेवहाय मा जादों आं नायदों, आं निउस पेपार फरायदों, बै हादोराव मा जेंना जानानै दङ, मानोना आंनि लोगो, आं बिनो खोन्थानांगोन, बेबो आंनो खोन्थानांगोन। दा दिनै दुनिया खाना जोंनि आखाइ मोदोमाव, खालि नोङो मा जानांगोन, खामानि मावनांगोन, नाजानांगोन, नङा होमबा? धोरोमनि भाषाजोंनो बुंनो थाङोबा, धोरोमनि भाषाजों मा बुङो? गसाइ इसोरखौ जों फोथायो, नङा होमबा? इसोरा माला नोंखौ कामान होयो, माला कामान होयो? जेला नों माबा मोनसे मावनो लायो। मावनो लायाबा इसोरा कामान होआ दै। खामानि मावै मानसिनियाव इसोरबो गैखाया, खामानि मावग्रा मानसिनियावसो इसोर दोङो। बे गासैबो धोरोम लेखायावनो दङ। When you listen, God speaks. इसोरा अब्लासो बुङो जेब्ला नों खोनासङो। ओंखायनो जों जे प्रेयार खालामो, आरज गाबो, आरजआव बिराद शक्ति दङ। महात्मा गान्धीया बुंदों प्रेयाराव, आरजआव बिराद शक्ति दङ। नाथाय आरजनि गेजेराव नों हाबलांनो हानांगोन, आरजखौ नों बुजिनो हानांगोन। आरजआव जोङो मा बिदों, मा गाबदों, नङा होमबा? अब्लासो नोङो बिनि शक्तिखौ लानो हागोन।
ओंखायनो महात्मा गान्धीया गुबुन टाइमावथ' हेरफेर गैखायामोन खुनु टाइम कमप्रमाइज खालामा बियो नाथाय प्रेयारनि टाइमा बियो आरो स्ट्रिक्ट थारमोन बियो जेरैखि जाया प्रेयारनि टाइम आरज गाबनाय टाइमखौ बियो कमप्रमाइज खालामा ओंखायनो आरज गाब आंबो 2009 निफ्राय मालाबा माबा मोनसे जाहोननि थाखाय हायाबा गारियावबाबो गाबो जेरावबाबो गाबो आरजआव माने ग्रेट पावार दङ बेखौ जों अराय सम गोसोआव लाखि गुबुन मोनसे खोथा बुंनो नागिरदों आङो बे जाहैबाय मा जे कानेक्शन कारेक्शन आरो डाइरेक्शन बे मोनथाम सोदोबजों खिन्थु जोङो गासैबो खामानिखौ मावनो हायो फार्स्ट जों कानेक्ट जानांगोन कानेक्शन जाग्रोनो हायोबा नों कारेक्शन जागोन उनाव सेकेन्ड स्टेजाव बिनि उनावसो डाइरेक्शन मोनगोन दा दिनै सेमिनार खुंदों जोंनो मा नांगौ डाइरेक्शन नांगौ जों अमा फिसिगोन दाउ फिसिगोन लेखा फरायगोन प्रफेसर जागोन इन्जिनियार जागोन मा जागोन जोंनि लाइमोनफ्रा जोंनो मा नांगौ डाइरेक्शन नांगौ पृथिबीयाव जोनोम जानाय साफ्रोमबो मानसियानो खिन्थु इउनिक नोंनि मोखाङाल' गोरोबा बिदि नङा साननाय हनायाबो गोरोबा हाजार सेस्था खालाम नोङो बिनि बायदि साननो हानाय नङा दिनै मनज बसुमतारी बिथाङा बुंदों माने आं ओरै बिथांनि ब्रेना आलादा आंनि ब्रेना आलादा बाट बिनि गेजेरावनो जोङो मा खालामनो हायो सोलोंनानै नांगौ खामानिखौ मावनो हायो दा बेखौ मावनोबा जों मा खालामनांगोन कानेक्ट जानांगोन बे मा बुंदों आंनियाव हाबनांगोन जों मालाबा मेथ्स खालामनो हाया अंक खालामनो हाया नङा होमबा जाय अंकखौ बुजिया बियो जोबजासे बुजिया मानो बुजिया बियो कानेक्ट जानो हाया सोरबा अंकखौ बिराद मोजाङै हायो बियो माने इंलिसखौ हाया मानो हाया बियो बै साबजेक्टजों बियो कानेक्शन जानोनो हाया बियो बे दा नंखायनो मा जायो जों जि खामानिखौनो मावा मानो बेजों हार्टनिफ्राय कानेक्ट जानांगोन आं दिनै एबसु मावदों आंनियाव आरो गुबुन मेगनाव फैनाङा ब्रेनाव फैनाङा आंनि दा गाबोन समफोर एबसुनिफ्राय गलांजासे आंनि खामानिया मा जाबाय अनलि एबसु आं दायो बेलेग साननो हाथ'वा बिदि होननानै आङो न'नि मानसिफोरखौ माने नायाखै बा सोरखौबा बायदिसिना बिदि नङा जिखिनि हायो आं नायगोन बाट मेन फकासआ मा एबसु मावदों एबसुआ मा गावनि एजेन्डा बाथौ खालामदों जोङो बाथौआव मा जोंनि एजेन्डाया हारिखौ फोसाबनांगोन मोजां खोथा सावरायनांगोन गाज्रि जिनिसफोरखौ जोङो नागारनांगोन जिखौ जोङो खालामनो फैदों जों बेखौनो बेस्ट जोङो कानेक्ट जानांगोन बिनि उनाव कारेक्शन खालामनांगोन आं जि मोनसे खामानि आखायाव लाबाय कानेक्शन जाबाय आंहा बे थिग जागोन ना जाया बे मालायनि खहा जागोन नामा आंनि खहा जागोन नामा न'खरनि खहा जागोन नामा समाजनि खहा जागोन नामा मुलुगनि खहा जागोन नामा बै जिनिसखौ नोङो मा खालामनांगोन कारेक्शन खालामनांगोन बिनि उनाव डाइरेक्शना अट'मेटिक फैगोन दा जोंनियाव डाइरेक्शननि खुनु अभाब गैया डाइरेक्शना दंखायो खामानिल'सो मावनांगौ सासे तुकाराम होननाय सासे मानसिया बुंदोंमोन सेइन्ट तुकाराम होननाय सासे मानसि बियो बुंदोंमोन जे लाइफ मे काम 1000 टाइम्स बाट मा नट थ्रू मी बेखौ सिउर खालाम जे लाइफ मे काम 1000 टाइम्स नंखाय बाथ्राया गोरोन्थिया 100 टाइम्स 1000 टाइम्स फैगोन नोंनि खाथियाव बाट नों सिउर जा इसोरखौ बुं सानफ्रोमबो अबंलावरिखौ जे अबंलावरि माबा मोनसे गोरोन्थिखौ जाय माने गोरोन्थि मावनांगौबा आंनि मोदोमखौ जाहाथे इउज खालामा आंनि बडिखौ जाहाथे इउज खालामा नङा होमबा जोंनि मोदोमखौ जोंनि बडिखौ गाइड सोर खालामदों अबंलावरिसो खालामदों इसोरासो खालामदों दा नंखायनो इसोरखौ आं सानफ्रोमबो बुंदों जे आंखौ आंनि बडिखौ जाहाथे आंनि माइन्डखौ आंनि हार्टखौ जाहाथे मिस इउज खालामा गाज्रियाव बाहायनायनिफ्राय होबथायो बेबायदियाव फैगोन नोंनियाव 100 टाइम्स सेंग्रा मानसिफोर सिख्ला मानसिफोर गोबां फैगोन दायो स्कुलाव कलेजाव लामायाव दरखङाव बाजाराव गोबां माबाफोर फैगोन नोंनियाव चेलेन्जफोर फैगोन सोरबा जानो लिंगोन सोरबा लोंनो लिंगोन सोरबा माबा मोनसे खामानियाव थांनो लिंगोन बाट न' बेखौ सानखा सिउर जा आं बेखौ मावा आं बेवहाय थाङा अब्लानो नोङो सासे पारफेक्ट मानसि जानो हागोन आङो बेखौ खावलायबाय दा तुकारामा बेखौ बुंदों नाथाय जोंनि समाव बियो जोबोद गोनां बियो खामानिनि दानि खोथा बुंबाय आङो गुबुन मोनसेया जाबाय सिम्प्लिसिटि अनेस्टि आरो केयारिं जोङो बेखौ जाहाथे जोंनि हाथियार हिसाबै लायो सिम्प्लिसिटि नोङो जेसेबां सिम्प्लिसिटि जानो हागोन सिम्पल जानो हागोन नर्मेल गुरै जानो हागोन नोङो बययावबो जेरावबो अनजागोन मिथिबायना अनेस्ट जानांगोन नोङो थगायनाङा मानसिखौ माबा मोनसे खोथा बुंदों मावगोन बा मावखागोन मावनो हायाखै आं बुंनांगोन बेखौ सरि आं मावनो हायाखिसै नङा होमबा खिन्थु दिनै जोंनियाव मा जादों गोबां सेंग्राफोर ओंखारबाय ठिकादार फिसा जाबाय उमुकनियाव फैसा लायो खामानि मावनानै होफिनगोन होआ बाइक बायबाय इनस्टलमेन्टबो होआ गारि बायबाय स्करपिय' गेजेराव बिटिसिनि मोनथाम मोनब्रै जिल्लायाव महेन्द्रआ गारिखौनो फाइनेन्स होलामोन बन्द' खालामबाय गारि फाइनेन्स होला फैसाबो होआ ओरैबायदि थांनानै बहाबा धाबाफ्राव जौ लोंनानै बुलायो
जों सानफ्रोमबो थाबायो नालाय कमप्लेनफोरखौ जों मोनबाय थायो माने बेयो मा अनेस्ट नङा जोंनि हारिखौ मानो अनोमोन बै ब्रिटिश जारिमिनगिरिफ्रा सोरबा जिखुनु जारिमिन लिरलांदों जोंनि बर' हारिखौ बिराद नोरोम जाथि अनसुला जाथि होननानै बिथांमोना बाख्नायलांदों नाथाय दिनै जों मा खालामनो नागिरदों जोंनो बेखौ सेस खालामनो नागिरदों बिनि थाखाय खिन्थु दायनिगिरिया जोंनो जागोन दिनै बर' हारिखौ फोथांना लाखिनांगौनि दायित्वआ जोंनियाव दा बेनिखायनो जे जोंनियाव अनेस्टि उइथ सेल्फ एन्ड अनेस्टि उइथ आदार्स आंखौ आंनि आइ आफाया थाम्फै अरसै मोस्रोम अरसै खालामनानै फेदेरबाय लेखा फरायहोबाय एरबाय लावबाय नङा होमबा दिनै आंनि जि आंजों आं अनेस्ट नंगौना नङा आं प्रमद बर'जोंनो अनेस्ट नंगौना नङा जुदि आंजोंनो अनेस्ट नङाबा आंखौ जानला मानला बाहायगोन ना आंखौ जानला मानला बाहायोबा आंनिल' लस जागोन नङा बियो न'खरनिल' जागोन समाजनिल' जागोन दिनै एबसुनि आफादगिरि होननानै नोंथांमोनाबो माबा मोनसे लामा नायदों गाबोन जुदि आं गाज्रि खामानि मावोबा नंखाय खामानि मावोबा आंखौनो सेस खालामोबा बेवहाय जायाबो लस जागोन ओंखायनो बि अनेस्ट उइथ सेल्फ एन्ड अनेस्ट उइथ आदार्स नों अनेस्ट जानायाव रावनिबो खहा जाया नों जुदि मोजां जायोब्ला अनेस्ट जायोब्ला बेयो रावजोंबो खहा जाया ओंखायनो अनेस्ट जा मोजां जा आखल आखुआ बेनिफ्राय केयारिं दा नैयाव जे फैसा दानि जोंहा दान थांनाय मोनसे प्रग्राम लायाखै होनबा दा बेखौ आङो नागालेण्डआव थाङै बिराद मोजां नुबाय नागालेण्डआव जों गोबाङानो सानो बे नागाफोरनिफ्राय जेबो सोलोंनो गैया हाजोआव थाग्रा जेबो रोङा सारप्राइज आङो दिनैनिफ्राय 5 बोसोर सिगाङाव नागालेण्डनि मोनसे गामियाव सानथाम थानो थांदोंमोन आङो नागाफोरनि साननाय हनायखौ बुजिनो थाखाय जे मा सानमारो बिसोर माबायदि इन्डियानिफ्राय सभरिन बिमारबाय थादों जेराव फार्स्ट नागा आन्दलना जागायदोंमोन बै गामियाव थांनानै आं सानथाम थाहैदों फिज'नि गामियाव आरो बेवहाय थानानै आङो नुबाय नागा मानसिफ्रा बिसोरनि साननाय हनाया बेसेबांबा गोजौआव इन्डियायावनो बेबायदि मानसिफोर खम दङ खोमा आरो बिसोरनि रुजुनायावथ' जों गाहायाव होनना बुंनांगोन माने आलासि थांनाय लोगो लोगोनो बै आलासि जाग्रा न'खरा जेबो खस्थ' मोना आलासिया सोरनि न'आव थागोन बेयाव सोंदों जे अमखानि न'आव थागोन सासेया लाबोदों दाउ आं दाउ जाया थेवबो सासेया दाउ मानै होफैदों सासेया माने माइरं होफैदों बस्थायाव लाना फैनानै माइरं सासेया मैगं थाइगं होफैदों बिराद बुरजा आलासिया साथामल' बिराद बुरजा आइटेम आरो मोना सासे डाक्टार नागा डाक्टार बियो कहिमानिफ्राय फैदों जे बड'लेण्डनिफ्राय आलासि फैदोंनो आङो माबा मोनसे लाबोदों होननानै आंथ' गिबायसो मा लाबोदों बेबा होननानै उनाव बियो कोट गस्लानि आरो लंपेन्टनि माने जि लानानै फैदों आरो नागा सल गांसेनि दामानो 1600नो बेबायदि नागा सल गांथाम लानानै फैदों आंनियाव दङ दाबो दा बे जाबाय केयारिं जों जे नैबे मिटिङाव फैगोन बे मिटिंखौ जे खुंगोन बिनि थाखाय सोरनिबा मानो आथिं हमनांगोन सोरनिबा जोंनि बे रिसेपसन कमिटिनि मानसिफ्रा सोरजोंबा रायजाहैनांगो माबा हैनांगो थांनानै मानो नांगो मानो नाङा सोरबा गुबुन धोरोमनि मानसि सोरबा लुबैयै बिनि खाथियावबो थांनाङो नङा होमबा बोर मोननांगौ जों सावबो मोनलांलायो दा ओंखायनो जों मा खालामनांगो केयारिं आं बेयाव थांगोन जेला आंनि जानायनि खरसखौ आं होगोन नङा होमबा बेखिनिखौथ' हायो जोङो साननैनि जानायाव जोंहा बेसे थाङो 200 टाका 300 टाका टेननि थाखाय एक्सट्रा 100 टाका होदेरबाय आङो दैनि थाखाय एक्सट्रा 100 टाका होबाय माइकनि थाखाय 50 टाका होदेरबाय 200 निफ्राय 500 टाका होबाय आं पिकनिक जानो थाङोबा 1000 टाका होनानै पिकनिक जाहैयो जोङो नङा होमबा 500 टाका होबाय जोङो दायो सोरबा 10 टाका 20 टाका सोना हरदों 500 टाका दिनै बेखौ जोङो होनो हायो बे जाबाय केयारिं किन्तु जोंनियाव दायो मा जादों लासैनो आखला किन्तु जुदासो जादों आलासि सिबिनाय मा सिबिनाय गैला दानिया खारखुमायोसो जोंनिया आमखा फैगोननो ओरै होनांगोन खुंखा फैगोननो गोदो जोंनि समाव उन्दै समाव बिराद दङमोन जोंनियाव हारियाव आलासि फैयोबा स्कुलानो बन्द जालायलाङोमोन साननै गाहाम आलासि फैगोननो जागोन लोंगोन बिराद फुरथि दा किन्तु गैला बिराद सेल्फिश जालांबाय ओंखायनो मोनब्रै सोदोब दङ बेवहाय फुल होननानै बुङो PHUL बे मा PHUL एला जोङो मा जोङो फार्स्ट जोंनि पिउरिटि अफ हार्ट जोंनि गोसोआ पिउर जानांगोन आनसेल्फिश जानांगोन जोङो आरो लोगोसे मा जानांगोन लाभ जोंनियाव सानफ्रोमबो अननाया थानांगोन अब्लासो जोङो मुलुगाव सोलिनो हागोन केयारिं जायोबा बयहाबो माने जेबो प्रब्लेम जाया किन्तु जोंनियाव जेब्ला केयारिं गैयालाया जायो अब्ला जोंनियाव अराय सम जेंनाया फैयो दा ओंखायनो आं गोलाव सम बुंनो सानाखिसै आंहाबो मोनसे हाबाफारि दङ दा ओंखायनो आं बेखौल' खावलायनो सानदों
जे दिनै जोंनि खाथियाव गोबां चेलेन्ज दङ नाथाय बे चेलेन्जफ्रा नों थिगबा जेबो खालामनो हाया नङा होमबा जेबो खालामनो हाया आरो जों डिपेन्डेन्ट जानो नाङा दिनै एसे सोलों दिनै इउर'पफ्राव जों खोनायो थाखो 9निफ्रायनो गथ'फ्रा माने बिमा बिफानि खामायनाय जायानो जोंनियावथ' दाबो बे जाथ'वाखै BA पास MA पासबाबो जोङो लामा मोनसे नागिरना लानो हाया बे इडुकेसननिबो मोनसे फल्ट दङ बेवहाय दानि जि कारिकुलाम जोंनियाव सोलिबाय थादों बेवहाय माने लिडारशिप तैयार खालामनो हाया बेवहाय ओंखायनो फरायखांनानैबो सासे मानसिया गावखौनो रिस्क लानो हाया जायो दा जोंहा हारि हिसाबै मोनसे दायित्व फैबाय जोङो बबे लामाजों थांगोन दिनै भारतआ उदांस्रि जानाया 70 बोसोर जाबा मा जानो 4000 बोसोर सिगांनिफ्रायनो जों बेवहाय रायजो जादों थानसालि मोनसे मोजां नङा गामिनि अबस्थाया मोजां नङा बिबार गायनायथ' गैला सातना हामना जि ग्रोम ग्रोम बर' गामिमोन बे जिनिसा गैला दायो बुंनो गोनां जादों मंगलबाराव आर'ज गाब खाम सिफुं जथा दान बुंनो गोनां जादों मानो बे जोंनि हारिनि मोनसे बाहागो नङा नामा जोंनि हारि होनना बुङोबा जोङो मासिम सानो मानसिखौल' गथा गथा सानो नामा जों हारि होनना बुंनाय लोगो लोगोनो राव थुनलाइ हारिमु खाम जथा सिफुं सेरजा नैबे मोसानाय मुसुरनाय जानाय लोंनाय धोरोम सिबिनाय गासैबो फैजोबखायो दा बेजों लोगोसे दिनै बड'लेण्डनि खोथा जों रायलायो बड'लेण्ड होनना बुंबा मोनसे थुख्रासे हाखौल' बुंनाय जाया मानगोनां रायजोफोर दिनै जों बड'लेण्ड बिनाय होनना बुंबा हा थुख्रासे बिनायखौ जों लाबाय थादों हाया दिनै दङ गाबोन गैया दिनै मोनखांनायनि उनावबो मालायनि हाफोरखौ रानै होदों गाबोन समफोर सोरबा होजोबनो हानाय हाखौ ओंखायनो मुलुगनि मानसिफ्रा मा सानदों बेखौ जोंबो एसे सोलोंनांगोन हाखौथ' जोंनो नांगोन बे हाखौ जोङो दिनै नङा गाबोन जेरै इजराइलआ गावसोरनि प्रमिस लेन्ड होनदों बड'लेण्डआबो जोंनि ड्रिम लेन्ड जों बेखौ हगारनानै होआ जेसेबां सम थांदों जों जुजिलांबाय थागोन बेयाव खुनु कमप्रमाइज गैया आरो बेवहायनो बाथौखौ जों गायना लानांगोन बेवहायनो खाम सिफुं खेराइ जेबो थानांगोन नाथाय एट द सेम टाइम बड'लेण्ड होननाय जि जोंनि डेस्टिनेसन जि कनसेप्ट जि आइडिया बियो माने मोनसे थुख्रासे हाल' नङा बियो जाबाय बर' हारिखौ मुलुगाव मोनसे गेरेमसा हारि गेदेमा हारि महरै फोथांनानै दोननाय बेसो दिनै जोंनि मानसिफ्रा बड'लेण्ड होननाय लोगो लोगो हा थुख्रासेजों जोङो सुनो नागिरो हायाथ' जोंनो नांखागोन गसंना थानो थाखाय बियो जोंनि आबै आबौनि मोननाय बे हा थुख्रासेखौ जोंनो नांखागोन एट द सेम टाइम बे हायाव गसंनानै फैबाय थानाय समाव मुलुगाव बर' हारिखौबो मोनसे गोथां हारि हिसाबै दिन्थिनांगौआ जोंनि बिबान आरो बेखौनो सानोबा खिन्थु दायो जिरायनानै थानाय उन्दुनानै थानाय जौ लोंनानै गोग्लैनानै थानाय बिदा फंबाय नांलायलायनाय नों मा मावदों आं मा मावदों नो टाइम बिनि थाखाय टाइम वेस्ट खालामनो सम गैया खिन्थु साफ्रोमबो बर' फिसाया दिनै माने लेखा गोरों जानांगोन गोग्गो जानांगोन रोंखा राखा जानांगोन कम्पिटेन्ट जानांगोन केपेबल जानांगोन गासैखौबो हानाय जानांगोन आरो हार्ड वर्किं जानांगोन सबसे गिदिर खोथाया जाबाय हार्ड वर्किं नङा होमबा कनफिउजनाव गोमानाङा दिनै फिसा कनफिउजना जोंखौ आन्दायहोयो सोरखौ आन्दायहोनो हायो जायहा डाइरेक्सन गैया जायहा डेस्टिनेसन गैया जायहा थांखि गैया बे मानसिखौ आन्दायहोनो हायो जायहा थांखि दङ डाइरेक्सन दङ बेखौ आन्दायहोनो हाया बेनिखायनो दिनै बर' हारिया आन्दायनांगौनि जेबो खोथा गैया नङा होमबा आं बेखिनि खोथाखौनो बुंबाय गोलाव खोथा बुंनो सानाखिसै बाथौ धोरोमनि फारसे बर' हारिनि फोथायनाय सिबिनाय बे अरायबो दङ दा दिनै बाथौ गौथुम हिसाबै लाइमोनानो जा बा गुबै जि जोंहा आफादानो जा जिखिनि खामानि मावदों बेखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बरायदों बाख्नायदों नाथाय जोंहा गोबां मावनांगौ दंबावो दा बेखौ जाहाथे मावलांबाय थायो फोसाबनायाव आं दानिनो बुंदों जे फोसाबनायनि मुङाव जाहाथे जोंनि बबेबा मोनसे नंगुबै जोंनि आखुथाया जाहाथे गोमालाङा बेखौ जों अराय सम नोजोर हो जोंहा दिनै साननांगौ जेबो गैया मुलुगनि मानसिफ्रा बेखौ एक्सेप्ट खालामो आरो जोंल' नङा पृथिबीयाव दाबो आं दानि बुंनाया अन्थाइखौ फुजिग्रा दैखौ फुजिग्रा हाखौ फुजिग्रा मानसिया दाबो मेला बिफां लाइफांखौ फुजिग्रा जोंल' नङा दा बेखौ लानानै सोरबाया जोंखौ जंखाय नागिरो बुंनो नागिरोबा जों बेखौ लानानै जेबो साननो नाङा जोंथ' गामसा गानबावदोंसो दाबो मुलुगाव लंथं थाग्रा मानसि दङ आरो बिनि कनसेप्टआ मा आङो बावैसो थांनाय बोसोराव नभेम्बराव महाराष्ट्रआव मोनसे ट्राइबेलफोरनि जथुम्मायाव बिबुंथि होदोंमोन 15 मिनिटनि बियो प्राय 24तासो भाषायाव ट्रेन्सलेट जाबाय वर्ल्डआव बे स्पिचआ आं बेवहाय बुंदोंमोन आं बेखौल' बुंदों जे दिनैनि जि कनसेप्ट मोनसे समाव मालायासो माने आमेरिकानि मानसिफ्रा इंलेन्डनि मानसिफ्रा जोंखौ हासार माइयाव हासार होनो माला फोरोंखो 30-40 बोसोर सिगाङाव बिनि सिगाङाव हासार होआमोन जोंनि मानसिफ्रा अर्गेनिकखौनो जाखायोमोन बिथांमोना फैनानै बुंबाय जोंखौ हासार हो जेला जों हासार होबाय बिसोरा अलरेडि अर्गेनिक जाजोबलायबाय
बिसोर फैनानै जोंखौ बुंबाय ड्रेस गाननांगौ, ड्रेस गानबासो जेन्टेलमेन, ड्रेस गान ड्रेस गान ड्रेस गान। महात्मा गान्धीया आधा ड्रेस गाननानैनो भारत उदांस्रि खालामबाय। जोंखौ बुंबाय जेन्टेलमेन जानांगौबा ड्रेस गानथारनांगोन, कोट टाइ गानोबा सुट बुट गानोबा आरो जेन्टेलमेन, नङा होमबा? जोंनि मानसिफ्रा सानबाय जेन्टेलमेन जाथारनांगौ। दाख्लै बावै मनज सिसोदिया डिपुटि सिएम माबानि दिल्लीनि, बियो बिराद स्पिच होदों, बिराद पपुलार स्पिच, जे जोंनि जे फोरोंगिरिफ्रा माबायदि फोरोङो, जेन्टेलमेना बेसो होननानै ब्रेनाव सोना होलांबाय। जाय मानसियानोखि करापसन खालामा, गाज्रि खामानि मावा, बिराद गियान गोनां, नाथाय बे ड्रेस पार्टि मोजां गाना, बे जेन्टेलमेन नङा नङा। बेबोथ' जेन्टेलमेन, खिन्थु जोंनो ब्रेनाव सोना होलांबाय जेन्टेलमेन जानांगौबा बे सुट बुट जाथारनांगोन, बे नङाबा हि इज नट जेन्टेलमेन। आं बेखौ रेसपेक्ट खालामा। दा अब्ला जोंनि गथ'आथ' बिमा बिफाखौ रेसपेक्ट खालामखानाय नङा। जाय आफाया जौ फाग्ला जानो हानाय आंखौ एसेबां गियान होलांबाय, नङा होमबा? दिनैसिम आफानि नाम फैबानो आङो गियो, मानियो, माने सिरियास जायो। बे आफाखौ जोंनि इडुकेसन सिस्टेमा बुंबाय हि इज नट द जेन्टेलमेन, हि इज द जेन्टेलमेन जायनिखि मोजां वेल ड्रेस खालामो। दा बे जिनिसखौनो दिनै ब्रिटिशफ्रा जोंनो फोरोंफैबाय। गामसा गाननाय माबा गाननाय बे नङामोन, नाथाय जोंनि अरिजिनेलिटिया बे गोमालांनो नागिरबायना। जोंथ' जेन्टेलमेन जाबाय, ड्रेस गानबाय, नाथाय बिसोरा मा जायो? दा बिसोर हाफ जालायबाय। बिसोरनि सेंग्राफोर सिख्लाफोर ड्रेसा हाफ गाननानै बेरायो, बिसोरो लंथंआनो थानो मोजां मोनो। दा बिसोरो जुदि बेनो मोनबा जोंखौ फैना मानो बुंफैगोन नोंसोर ड्रेस गान ड्रेस गान। आरोबाव न' लुनाया फैबाय, जोंहा मोजां मोजां अर्गेनिक हानि माने मा होनो बिफां लाइफां बायदिसिना नारा थुरिफोरजों बिराद मोजां न' लुना लायोमोन। खालि बेवहाय एसे माने मा बिनि माने ड्युरेबल न'आ बायबायदि गोबाव सम जोरो, बेखौल' थिग खालामना लानांगौ। दा बे समाव जोंखौ बुंबाय नङा थिं न' लुनांगोन, बिल्डिं लुनांगोन। जोंनि मानसिफ्राबो ओरैबायदि हांखुर जाबाय, करापसन खालामबाय, फैसा माने खामायनांगौ, जेरैखि जाया बिल्डिं लुनांगौ, होमबासो जागोन होमबासो जागोन। नाथाय बिसोर दा मा खालामो दायो? मा खालामो दायो? सुथि मोनबा जिर'नि मोनबा बहा थाङो? फरेस्ट एरियायावसो थाङो। आरो न' बांला गिदिर नङा, जुख्रेब कटेज होनना बुङो। कटेज बायदि फिसा फिसा न' मोनबासो मोजां मोनो, लैथो सेराव, हाग्राबारियाव। जुदि बेवहायनो नोंहा गोजोननाय दङबा जोंखौ मानो बुंफैगोन नों बिल्डिं लु बिल्डिं लु? जायनि थाखाय जोंहा जेनेरेसन मोनसे धंस जाबाय, फैसानि उन खारनानै, नङा होमबा? ओरैनोथ' थिगानो दंमोन जोङो, अर्गेनिकआनो जानांगौबा जोंखौ मानो बुंफैगोन नों हासार हो? दिनै हासार होनानै जोंहा मेगन नुवा जाबाय, केन्सार जाबाय, माबा जाबाय, हेन टेन। ओरैनोबाथ' जों अर्गेनिक खामोन, रुनानै जाखायोमोन। दिनै मोनसे समाव मस्ला मस्लि होनाय आदारा बिराद गोथाव जाफैबाय। दायो बुंदों बयबो मा रुनानै जा, रुनानैथ' जाखायोमोन जोङो, नङा होमबा? दा बिनिखायनो समझना पड़ेगा। मेन जिनिसा जाबाय समझना पड़ेगा। जेखौ नुदों बे नङा, खिन्थु जेखौ नुदों बे नङा, नुयियासो कारेक्ट। जेखौ नोङो साननो हादों, फिल खालामनो हादों, बेसो कारेक्ट। मेगनजों नुनाय माने न' मा होनदोंमोन? अल ग्लिटार्स आर नट गोल्ड। गोजों नुनाय माने सना नङा। ओंखायनो अनलि मेगनजों नुनानै डिसिसन लानो नाङा, फिल खालाम, बबे कारेक्ट, बबे राइट, बबे रं। थेंक इउ।